Pose. Nggak terima. Oh, ini mau gue apa? Saya di sini untuk ngomong sama saya. Gua mau nih nggak terima. Video sudah video. Tapi sekarang kamu. Kalau dengan ini full charge sama deh. Ya udah full charge nih betul aja kabar full charge sama. Iya charging mana without apa sebut damai mana. Karen dia bawa damai. Speaker mana lah yang began nih kelas ini. Benar usahanya nih. Dua kan lah fresh special lah kabar nih yo. Please karena ini berbayar deh. Nanti dari benak lang naik. Oke yang dayu unaw hotola deh. Unaw mana gelang betah jalan kita gede. Maunai ओमफ्राय नै खिनियाव दोनबाथाय बिराद फिटिं जाखायो माने जाबाय थाङो मोनफैजोब्बाय मानसिफोराबो औ स्टेज जिरायदो जाजोब्बायना जोंना गासिबो अलमस्ट हेल' लोगोफोर माबोरै दं जा गोबां उनाव आं दिनै भिडिअ लाना फैबायना जोङो दिनै थांनो ओंखारदों भुटान सकि आरोना आंनि सेकेन्ड टाइम इयो ओमफ्राय जोङो आं हारसिं थाङा ना लोगोफोर थांगोन टिम थांगोन जोंनि टिमा स' नोंथांमोन आं देखायलांबाय थानोसै जोङो दुगैगोन बिराद प्लेनिं खालामदों जानाय लोंनाय गासिखौबो जों रेडि खालामजोबना लाखाबाय दायो ओमफ्राय जों दायो ओंखारलांनोसै आरोना गारियाबो पुरा रेडि जाखाजोब्बाय जों ड्रेसेस लाजोब्बाय जानाय लोंनाय सोजोब्बाय ओमफ्राय बाजाराव एसे फिथाइ सामथाइ लानानै बायनानै ओमफ्राय ओंखारलांनोसै दायो थ' बिदिब्ला बांद्राय बखिबाय थाला डाइरेक्ट जायखानोसै हेल' टिम एकबार हाय बोलो हाय चलो ओके दायो जोङो बाजाराव फैबायना एसे फिथाइ सामथाइ लांफानोसै होनबालाय खैटाका आम खैटाका itu kilo gimana itu? Itu apa dari kilo? Ini Malaysia 120 itu tadi, banding Malaysia. Dari kilo 70 taka per ini Malaysia 60 taka lah mungkin. Kita mat saya itu mengali mana. Asikali berat mix. Kita kan 50 setat. Kalau ada efek bang ini masalah kali. Nih. Berarti pada ada bersih. Yang nanti kemarin dari hagra mama bim menurut rasa kot pura isi kot tuh anak oh ini cengli ini buka lagi yari cengli mirip singli mari yare oh yari tinggal sekian ka bisnis party mudah mudah na pari kata yang menurut komon ini mana dia lekor apa sih tahu nggak? Oh di sini. Nih bos kerja bread dulu lah bay. Jadi kamu sak lagi tuh sampai tuna. Sampai tuh. Hello guys. Oke, saya जों थांगासिनो गासिबो ओमफ्राय जों एसे कुइस गेलेलांनो नागिरदों आरोना बोरिं जायोना गारियाव। देलाय मा बारबो लायो? मसलपुर गारबोबाय बरबरि गारबोबाय ओमफ्राय बागानपारा जानानै बागानपारानिफ्राय थांगासिनो मोनथारसिगोन अके गाइस नै जों जायो सफैबायानो र' नानि मान एसे सिरखाथलाय नै इथिंजाय एसएसबि केम्प दं दे ओमफ्राय जोङो सफैबायानो पाहारखौ नुग्रोनो मोनबाय बेनो एन्ट्रि फिस लादों जाहैबाय एन्ट्रि फिसाव गंसे गारियाव 200 आरोना बिदि मेन गेटआ नैबेनो ओके जोङो दायो सफैबाय भुटान सकियाव ना गारि गंसेया फैगासिनो ओमफ्राय नायनो नोजोरा माबायदि पुरा ओरै पाहार जोबखाजों थांगासिनो ओरै साइडआवनो ओरै दै दं दे ओमफ्राय मेन दुगैग्राया एसे सिगाङाव दं आरोना बेखिनियाव आंनि दैया बेफोरनो थाबायलांगासिनो दैया जा दाहार आरोना नुनायाव एसे खमथार नुयो खिन्थु बेहाय हाबनो हाया माने बेहा हाबबाथाय डाइरेक्ट बुखारजाबाय ओमफ्राय नैदि अन्थाइ गेदेर दंजोबो साइडनिफ्राय ओमफ्राय जों थाबायलांगासिनो बै सिगांनिया जोंनि टिम ओमफ्राय गंसे गारिया उनाव फैगासिनो ओरैबो दै माने लामाया जाबो जा दावराव आरोना सोरबा फैयोबाथाय ना थाबायनो रेडि जाना फैखाबानो जाबाय आं बेगाव बा जि ओरिखौ लाखादों आरोना गामसा बिदिनो हाफ पेन्ट एक्सेल लाखादों बिदि दैया नायदो वाव मेन लकेसनाव सफैबाय दालाय ओरैथ' बैयाव दुगैयो नोंसोरनि बाथ्रा दुगैग्रा जायगाया यावनो ओमफ्राय ओरैबो दंजोबो ना
Lihat tadi ya biar harga dengan tahu apa ini lah. Ah, main ini. Ini harga berapa sih waktu itu masih berapa? Guys, nih biar tuh siapa nak beli ni? Gap selama ni. Gap selama. Betul, saya betul ni kan macam ni. Nah, ini juga di kolam mana? Macam mana ya? Ini di kan. Mungkin kita kalau ni gap selama nak kenal lagi. Kalau sebenarnya dia ni, dia tu beli dia. Beli dia ni. Dia mungkin nama unggulan je konse. Gap selama kau. Betul boleh. Dia buat hang apa ni leh? Hah? Ya. Okay, saya tugas ni, yang dah lama sini. Baik berat selara na, kan nama nak kamu baik ID. Nanti berapa yang itu baik sini? Dah pura dah duduk sini. Yang dua tu yang mana sampai masih di dalam ni, baik lebih juga na. Kamu ni lah. Oh, macam ni juga. Dua juga. Gazu serap pun nak gazu ni memang baik ni. Dia kan zat selara na. Oh, cukup nak gitu deh. Baik bangkai. Ya rezeki mana gila batai semua jelas benar na. Ikan tu semua pun batai. Dan lama lapin angar na. Isi thoklang asli sampai. Kano tu kai tu saya kan deh pui mana kolep na dong deh isi. Baik yo kano ni pina benar na. Deh pose. Wih, ini pima. Oh, ini macam ni apa? Baik di sini orang tengok macam apa ya? Dua bunga. Purian lagi ni. Kita kaya. Orang ni juga dua lagi kita ni sekarang dua lagi. Jika sini kaya ni mana makan ni tu. Oh, jangan bertangga sini mana. Woi, last sih boy. Apa kamu ni tinggal di mana? Video. Oke, dayo जोङो दुगैखांनानै फैबाय आरोना ओमफ्राय रलाय माबा साउन्डखौ बन्द खालामदोलै अके जोङो दायो दुगैखांना फैबाय आरोना ओमफ्राय एसे लान्च खालामनोसै जोङो ओंखाम लाबाखै बाजारनिफ्रायनो बुहुत बुस्थु लानानै फैखादों आं देखायनानै नैबायदि लाबोदों आरोना ओरै जों इयाव पार्टिखौ बिराद मोजां बखाबाय ओमफ्राय गारिखौ नैयाव पार्किं खालामबाय ओमफ्राय इयाव मालायनि सिनि पाइपफोर दं आरोना ओमफ्राय जोङो साउन्डबो लाबोखादों न'निफ्राय ओमफ्राय इयाव पेपसि स्प्राइट ओमफ्राय ओरै ब्रेड दङ ओमफ्राय ओरै फ्रुइट्स दङ ओमफ्राय नैयाव बुट दङ ओमफ्राय दावदै रुनायालाय दावदै रुनायबो दङ आरोना ओमफ्राय बेखौ जों जानोसै ओमफ्राय दसे गस्पेल गान खोनासंनोसै एन्जय खालामनोसै ओमफ्य फट'बो लानोसै दसे ना स' आं देखायलांबाय थानोसै केना फुरा दैमा जिं सेरावनो जिरायखाबाय जोङो नायलाय दैमा खनसे देखायनानै रोंदो दिनै ओरै दैमायानि बिराद गोथौ ओरैजाय ओंखारलांनो हाया लामा गैया ओरै बोहैलांबाय आरोना ओरैबो सिगाङाव मोनसे गेट दङ ओमफ्राय ओरैनो फैबाय आरोना जों सिगाङाव दुगैना फैनाया ओमफ्राय मेरला मानसि दं आरोना ओरै मानसि जाजोब बैयावबो मोनसे जिरायना दङ ओमफ्राय ओरैबो सेंग्राफोर दंसोयो ओमफ्राय ओरैबो फुरा गारिफ्रा बुंजोबबाय जों दहाय फैबाथाय फुरा खालि जोबदोंमोन आरोना मानसिफोरानो गैयामोन ओमफ्राय दा फैनायनि सायाव फैलांगासिनो माने 12टानि उनावसो मानसिफोरा बारा जायो आरोना फैनाया अके जोंना दायो रेडि जाबायलाय खुरमा माबालाय फार्स्टआव जोङो फ्रुइट्सखौ जाग्रोगोन आरोना माबा दंबाय थाइजौ ओमफ्राय नैरै आनारस दङ बिदि ओमफ्राय गासिबो मोनफैजोब्बाय करन माबा नङालै करन जथन मोनजों ओंखाम जायाखै फुङावबो हराव जानायानो गथ'फ्रा दे एखन नङा दे फैदो फै अके जादो फै गासिबो आं फिनिस लाबो दे र' फ्रेस सेलर मैंगो थाइजौ जाग्रोनोसै जाबाय दै जागोन दे जिखुनु जा क्लियार वेदारा मोजां ना फुं गैया नालाय बिराद भिडिअ क्लियार नुयोलै बोरैबा जों जानाया बेखौ लाबोलाय आनारसखौ
Daun apa sana? Sana. Pineapple. Oke, dayo जोङो जाखांबाय नै Bisa mas kena gini. हानायखिनिखौ जाबाय बे हानो हायैखिनिखौ न'आव लांफिननोसै आरो ना डन वेस्ट फुड नामा Boleh ada? ना हानायखिनिखौ जाबाय ओमफ्राय हायैखौ दायो पेक खालामफिननोसै दायो मोनायाव जाबा जासिगोन